बाथ्राया जाहैबाय जोङो मैया हरखाबै मोनसे क्लिप नुदों बेयो जाहैबाय माबा बड'लेण्ड जनजातीय सुरक्षा मन्चनि बिथां दावराव दैख्रेबा जे जोंनि सायाव गोबां बिबुंथि लाबोदों एलिगेसन होदों आरो लोगोसे पार्सनेल एटेकबो खालामदों जोंनि दुवारान्चल परिसंगम दलनि सायावहाय आरो बिथाङा नाना रकम गोबां खोथा होनदों जे दुवारान्चला खुनु मिनिं गैया बा माबा गैया लेगेसि गैया हिस्ट्रि बेकग्राउन्ड गैया बेफोरनि सोमोन्दैनो दिनै जोङो बे खेंफोरथिखौ होनो थाखाय बेहाय ज' जादों बाथ्राया जाहैबाय प्रथमावनो आं होनो बिथाङानो गावनो बोदलाब दुवारान्चलनि हिस्ट्रि बेकग्राउन्डखौ गावनो फराय खोन्थाबाय आरो जोंनि आसल सिनायथियानो जाहैबाय दुवारान्चल बे जेसेबां एलेखाफोर दंमोन बाव थागिबि जायफोर मानसिफोर दंमोन बेयो गासैबो नोङो कच मेसारि बा बर' दा बेनि उत्तरखौ गावनो जोंनि सायाव एलिगेसन लाबोनायजों लोगोसे गावनो बोदला जारिमिन लेखा गिदिर लाबोनानै होनबाय जोंनि आसल सिनायथिया दुवारान्चल एलेखायाव जे बसबास खालामो बे एलेखानि मानसिफ्रानो जाहैबाय जोङो कछारी मेस बर'फोर आरो जोंहा लोगोसे लेगेसिबो होनजायो हिस्ट्रि बेकग्राउन्डबो दङ बिथांमोना नायनो हागोन सिनसुला एग्रिमेन्ट 1865 बेहाय रोखायै लिरनाय दङ जे बे एलेखाफोरखौहाय गोदो भुटाननि थानाय समावहाय बेखौहाय एक्सक्लुडेड एरिया बा भुटान नोङो किंडमनि गाहायावहाय मा होनो बेखौहाय मोनसे ट्रिबिउटारि स्टेटबो होननानै बुङो दा बिथाङा जोंखौ होनदों जे बे मिनिंलेस गैयै बा गोदाव सोराव बे नामाकरणजों जोंनि बड'लेण्डनि बा बर'नि सिनायथिया थांगोन मागोन बिथाङा बेबादि होनदों बाथ्राया जाहैबाय जोङो दिनै उल्थासो बिथांनाव कुइसन खालामनो सानदों जे बड'लेण्डनि जारिमिना 87नि सिगां बबे जारिमिनाव लिरनाय दङ बड'लेण्ड सोदोब जोंथ' जारिमिनाव नागिरजोब्बाय जेरावबो गैया जोंनि आसल सिनायथिया दुवारान्चल बे जेसेबां नोङो तिस्तानिफ्राय लानानै आप टु नोङो सदिया फ्रन्टियार ट्रेकसिम बा नोङो बियो गोदोहाय बेखौ बुंनाय जायोमोन नोङो बेहाय टटाल 18 दुवार्स दं बे खोथाया सैथो आरो जोङो हरै लादेरनाय जादों बे जिनिसा जाहैबाय नोङो मा होनो लखिमपुर फ्रन्टियार ट्रेक आरो लोगोसे जाहैबाय नोंना सदिया फ्रन्टियार ट्रेक बे फ्रन्टियार ट्रेकआ नोङो मेकमहन लाइनसिम इन्ड' चाइना बर्डारसिम सहैयोमोन बुंनो थाङोब्ला बियो 1954नि उनावहाय बे एलेखाखौ नर्थ इस्ट फ्रन्टियार एजेन्सि होननाय जादों आरो बे माखासे एलेखाया बियो अरुणाचलाव हाबनाय जादों 1972आव बिथांमोना इउटि मोनदों दा नैबे थानाय एलेखाखौनो एक्सक्लुडेड एरिया बा नोङो मा होनो बेखौहाय परित्यक एरिया बेफोर एलेखाखौनो जे ट्राइबेलफोर थानाय बे एलेखाखौनो मोनसे मा होनो माने एक्सक्लुडेड एरिया होननानै बुङो लोगोसे जाहैबाय बिथाङा होनदों आरो जोङो मोनसे खोथाखौ होननो सानदों जे दुवारान्चलनि जे इसु मोनसे पलिटिकेल दावपेच बियो जाहैबाय आङो मोनसे खोथाखौ होनदों जे जिनिसा जाहैबाय नोंथांमोना मिन्थिगौ थांनाय समफोराव जे अनन्त राय महाराज कुचबिहारनि जे राजबारिनि बिथाङा बे बाथ्राखौ होनगासिनो दं आनडिभाइडेड गवालपारा जे फुराना गवालपाराखौ लानानै सरजाबनानै मोनसे ग्रेटार माने कुचबिहार डाइनेस्टिनि आन्दाराव बा कामतापुरनि मोनसे बिथाङा पलिटिकेल दाव सालायगासिनो दङ मेयर फेज जे बे एलेखाफोरखौ बोरै मोननो हायो जायनि जुनै जोङो बे दुवारान्चलजों थाङाबा बा दुवारान्चलनि बे जे कनसेप्ट बे लामाजों थाङाबा नोंथांमोना बे एलेखानिफ्राय मालाबाबो बड'लेण्डनि नामै रैखाथिखौ मोननाय नङा जायनि जुनैनो बे दुवारान्चल कनसेप्टआ मोनसे जोंनि पलिटिकेल दावपेच लोगोसे आलादा रायजो सृष्टि माने खालामनो हानायनि मोनसे भारत सरकारखौ गनायथि होनो हानायनि मोनसे पलिटिकेल माने मा होनो स्ट्रेटेजि दा बिथाङा होनदों खुनु माने बिथाङानो गावनो होनबाय थादों जे बे दुवारान्चलफ्रा उमुक जायगाफ्रा गोलैयो होमब्लालाय जोंनि आगोलनि जे सिनायथि जारिमिनारि जे जोंनि मा होनो बेखौहाय जोंनि लेगेसि बा जोङो जे जिनिसखौ लानानै जोङो दिल्ली फारसे दावगानो हायो बेनो जाहैबाय जोंनि माने एग्रिमेन्ट लेगेसि जायफोर दङ ब्रिटिशजों खालामजानाय थारमाने ओरैबायदि बाथ्रा भारत हादोराव
ब्रिटिशफोरजों जेसेबांनाखि गनायथि बा नोङो एग्रिमेन्टफोर दं बेखौनो बांसिन माने प्रेफारेन्स होनाय जायो जेरखम 1860 हमना लादो मोनसे उदाहरन होनि आङो 1860 ससाइटि एक्ट बा 1886 मा होनो रेन्ट रेगुलेसन एक्ट बेफोरबादि दा बै ब्रिटिशफोरनि एग्रिमेन्ट खालामनाय बा लिगेसि दोनलांनाय कयेकथा जिनिसानो दानि समसिमहालागै इमप्लिमेन्टेसन जायो आरो प्रযোज्य जायो दा जोङो गोख्रोङै बुंनो हायो जोंनि आइडेन्टिटिया जे बे समाव थागिबि जायफोर जातिफोर दङमोन बिनि मादाव जाहैबाय नोङो कछारी बड' बर' नङा खिन्थु बड' सोदोबा 1847 आव B.H. हेडसन होननाय सासे लिटारेसि लिरग्राया मोनसे एसेआव लिरदोंमोन जे कच काछारी बर'फोरखौ बड'बो होननाय जायो होननानै खिन्थु बे टाइमनिफ्रायनो जुदुनाथ खाख्लारिमोना बिथांनि बेरेखायै गोख्रोङै होनदोंमोन बे जिनिसा जानो मोना मानोना जोंनि अरिजिन सिनायथिया डुवार्स एलेकायाव थाग्राया कच काछारी बे मा होनो बे किंडमनि एलेकायाव जे जोंनि सिनायथिया गोमाहैगोन आरो बेखौ एखुथायै मोनसे सासननि जुनैसो जोङो भारत सरकार बा बे टाइमाव ब्रिटिश रिजिमनाव बिसोरो डिमान्ड खालामदोंमोन दा जोंनि मानसिफ्रा हिस्ट्रिखौ मिन्थिनानैबो जुदि मिन्थियै जुदि खालामोब्ला गोरों गोराफ्रानो जुदि बारस'नानै गोदाव सोराव दिन्दां फेरदां लामाजों जुदि दैदेननो नागिरोबा बे मालाबाबो जानाय नङा ओंखायनो जों होनदों आरो आंखौ पार्सनेल एटेकबो खालामदों मोजां दैदेनगिरि मानसिया मालाबाबो पार्सनेल एटेक खालामा जों बेफोरनि जुनै टाइमबो गैया नांलायनांगौनि सम गैया जों कनफ्लिक्टखौबो लुबैया मानोना जोङो रायजो राजाफोरखौ गोबां बुजायनांगौ खोथा दं दैदेनलांनांगौ खोथा दं आरो 3 नाम्बार बाथ्राया जाहैबाय लेंगुइस्टिक बेसिसखौ होनदों बिथाङा नो डाउट लेंगुइस्टिक बेसिसा दरखार आरो जोङो होनदों जे दुवारान्चल जायोब्ला जे अफिसियेलि जोंनि दुवारान्चल लेंगुवेजआबो बड' लेंगुवेजआनो जागोन नो डाउट आरो लोगोसे बेखौबो क्लियार खालामनो नागिरदों जोङो दुवारान्चल जायोब्ला मालाबाबो नोंनि 6 सिडुल एरिया बिटिसि बिटिआरआ मालाबाबो खहा जाया एक इंसिबो थाया खहा जाया जेरखम गुबुन गुबुन स्टेटआव मेघालयनि आन्दाराव गार' हिल्स जयन्तिया हिल्स खासिफुल हिल्सफोर दङ 6 सिडुल एरियाफोर दङ आसामनि सिङाव जों जेरखम बिटिसि बिटिआर 6 सिडुल एरिया बे दुवारान्चल रायजोनि सिङाव प्रदेशनि सिङाव 6 सिडुल एरियाबो अरायसम थागोन आरो बड'लेण्ड सोदोबा बिटिसि बिटिआरआव हाबदों होनदों बिथाङा हाबखानाय बेजों थांब्लानो जों रायजोखौ मोनो खिन्थु जों बुङो बियो 6 सिडुल एलेखा काउन्सिल एलेखा अट'नमास काउन्सिल बेफोर एलेखाफ्रावल' प्रযোज्य जायो बियो इउटि स्टेट होनोब्ला नोंनि आर्टिकेलाव थांनांगौ 1956 एसआरसिआव रेक्टिफाइ जानांगौ संशोधन जानांगौ बा बे 1956 नि जे एसआरसि मथे नोङो फल' खालामथारनांगोन बेहाय लेंगुइस्टिकखौथ' मेन बेसिस लादों क्रिएसन अफ बा रिअर्गनाइजेसन अफ स्टेट लोगोसे बे 1956 नि बिबुंथिया मोननै बाथ्राखौ क्लियार खालामदों मोनसेया जाहैबाय रिजेक्टेड वान लेंगुवेज बाय वान स्टेट बा रिजेक्टेड वान कास्ट वान स्टेट बेखौबो क्लियार खालामदों आरो 2 नाम्बार खोथाया जाहैबाय जे जोंनि जे लेंगुवेज थिग रायजो बिनो थांदों लेंगुइस्टिक लाइन बिनि डिफिनेसन अर्थ मिनिं नमेनक्लेचारा मा जायो परिभाषाया मा जायो जों बेखौसो होनदों जे बड'लेण्ड होननाया मा जादों बड'फोरनि मोनसे रायजो देश बर'निनो गासिबो आधार कास्टआ मोनजा दा मोनजा जोंनो मेन माने मास्टार रेस मोनसे जाथिल' बेबादि नमेनक्लेचारजों मोनसे भारत हादराव दायो गोदान रायजो जाला बे जिनिसखौसो जों बुजायनो सानदों जेरखम हमना लादो अरुणाचल माने लैंड ऑफ सनराइजिंग जिस दिशा से सूरज उगता है उसी दिशा को अरुणाचल कहता है वो थाग्रा जातिफ्राथ' नोङो आबर थाबर मा होनो अफला दफलाफोरसो बेनि उनाव थांदो नोंथांमोना मणिपुर मा रोखोमै रायजो जादों बे जिनिसखौसो जों बुजायनो सानदों नर्थ इस्टनि मणिपुरनि मानिया जाहैबाय बिनि नमेनक्लेचार परिभाषा मिनिं अर्थ डिफिनिसना मा होनदों बिनि मानिया जाहैबाय नोङो लैंड ऑफ गोल्ड मुनि मुकुता रायजो मणिपुर होननायथ' जाति गैया बाव थाग्रा जातियाथ' मैथिफोरसो बिनि उनाव थांदो नोङो मेघालय माने बिनि डिफिनिसना मा बिनि मानिया जाबाय बादलंखि रायजो स्काइलेण्ड मेघर रायजो बाव थाग्रा एलेखाफ्रा 6 सिडुल एलेखाया जाहैबाय नोङो हाजोफ्रा गार' हिल्स खासि हिल्स जयन्तिया हिल्सफोरसो बे जिनिसखौसो जों बुजायनो सानगासिनो दङ दानिया बिथांमोना बैबाराव बनसुनि प्रेसिडेन्ट नामा बिथाङा होनदों जे
मिज'राम माने उमुगनो लेन्डनो बेबो लेन्डखाना मिज'फोरनिनो मिज'राम माने लुसाइ हाजो रामनि माने जाहैबाय हाजो मिज'फोरनि हाजो होननाय जादों बे गासै एलेखाया 1952-53 आव मार लुसाइ ओमफ्राय नोङो बेफोरबादि एलेखाखौ लानानै काउन्सिल दङमोन 1952 मोनदों बिथांमोना काउन्सिल बियो परबर्ती समायाव फैनानै 1954 आव मिज'राम होननानै मोनसे हाजोनि नामै लुसाइ हाजो गत्तै हिल्स एलेखाखौ लानानै मिज'राम होननानै बिसोरो परबर्ती समायाव प्रजेक्ट खालामदों थारमाने 1956 एसआरसि बे एसआरसिनि सिगां बेनो जाहैबाय बिसोरनि लेगेसि 1950 गठन जानायनि 2 बोसोर सिगां बिसोरहा मोनसे लेगेसि जाबाय दानिया फैदो नागालेण्ड बिथांमोना नागालेण्डनि खोथाखौ सोंबाय थाथारो नागाहा 1947 26 जुनाव 9 पइन्ट एग्रिमेन्ट दं भारत स्वाधीन जानायनि 2 मास सिगां बेनो लेगेसि जों दहायनिफ्रायनो होनबाय थादों मोनसे भारतनिफ्राय माबा मोनसे मोनथाय मोननांगौब्ला हिस्ट्रि बेकग्राउन्डजों लोगोसे नोंने सलिड लेगेसिबो थानांगौ जायनि जुनै नागाफ्रा बिसोरनाव 100% जनसंख्यामोन 17 बिसोरनावहाय माने ट्राइब नागाफोर फैयै 1963 आव बिसोरनो पुर्नांग 2 लाख जनसंख्याव होनांदों दानिया थांदो त्रिपुरानि माने मा बिनि डिफिनिसना अर्थ मा त्रिपुरा माने नियार बाय वाटार थै माने वाटार पुरा माने खाथिनि नियार बाय वाटार बेखौ नोङो माणिक्य डाइनेस्टिनिफ्राय लानानै थैफ्रा खान्दानिफ्राय लानानै 1949 आव मार्जारसो जादों बे मोनसे प्रिन्सलि स्टेट बेखौ कान्चन प्रभा देबिया सामिल खालामदों फिसालाथ' नाबालक जाहैबाय साइन होनो हाया हिन्जावा बेखौ साइन होनानै मार्जार खालामदों बे टाइमावनो सिग्रेट होदों मर्यादा त्रिपुरानो बिनि परबर्ती समाय ओरैहाय नोंथांमोना नायनो हागोन बांगाल वेस्ट बेंगल बियो बे अफ बेंगल बेयो पुर्ब पाकिस्तानमोन गावनानै सोनाब जानायखाय बांला स्पिकिं ओरैनो बे अफ बेंगला बंग डाइनेस्टिनिफ्राय फैनाय बे सोदोब बे एलेखाखौ होनो सोनाबथिंजायनि बेंगल बेथ' बाङालि लेन्ड बियाखैना बेथ' मोनसे जाथि कमिउनिटिनि मुङै नोङो नमेनक्लेचारनि नङाना बिनि उनाव फैदो नोङो बिहार माने मठ मन्दिरों का स्थान मठ मन्दिरों का प्रदेश जेरखम सत्संग बिहार पवित्र तीर्थ स्थानों का स्थल होननाय जादों बाव थाग्रा जाथि स्पिकिंआ जाहैबाय भोजपुरि बिनि उनाव फैदो उड़िसानि माने मा बिनि डिफिनेसन अर्थ मा ना हासिंल' राहा बिनाय जादों ना रायजो उड़िसा होननाय जादों बिनि मानिया जाहैबाय फार्स्ट रे अफ द डाउन ना बुंदों सूरज की पहले किरण बेखौ होनो उड़िसा सान ओंखारनायनि मोनसे प्रथम किरण बुजिबाय बिनि उनाव फैदो नोंथांमोना मध्य प्रदेश माने मिडिल अफ द प्रदेश स्टेट बिनि उनाव उत्तर प्रदेश साहा खोन्दोनि प्रदेश उत्तराखंड साहा खोन्दोनि खंड उत्तराखंड माने टुक्रा बिनि उनाव फैदो हिमाचल माने हिम का राज्य बरफनि राज्य आइसलेण्ड आरो बे प्रदेशनि नामा जाबाय मोनसे देवंका भूमि देवभूमि दानिया फैदो नोङो हारियाना जाहैबाय मोनसे आसरित धरनर मोनसे माने थाखमाग्रा बा थाग्रा स्थान हर माने हारियाना माने हर शिव महादेव बिनि फिसालानि थाग्रा स्थान दानिया थांदों नोङो गुर्जार माने गुर्जारफोरनि देश दानिया थांदों नोंथाङा महाराष्ट्र माने महान राष्ट्र दा बेफोरबादिसो रायजो जायो जायनि जुनै जों होनगासिनो दङ मोनसे नमेनक्लेचार जे जों रायजोखौ प्रजेक्ट खालामदों जों जे बिनो थांदों बिनि डिफिनेसन अर्थ मिनिङा मा जायो साउथआव थांदो केरेल माने नारेंखलनि रायजो बुंनो थाङोब्ला बिसोरनि मोनसे मान्यता दङ जे गड्स आउन लेन्ड बा सागरनिफ्राय ओंखारनाय हा थुख्रा होनदों बिनि उनाव फैदो तामिलनाडु माने तामिलफोरनि निबासस्थान बा बियो मोनसे तामिलफोरनि देश दा बेफोरबादि भारतखौ गत्तै सालिजारि खालामनानै नायजोबोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन मोनसे कमिउनिटि जाति बिसेसनि मुङै बंश फेमिलिनि नामै लेन्ड एलटमेन्ट दानि भारत हादराव जाया आरो जेसेबां इउनियन टेरिटरि दं 9था इउनियन टेरिटरि दं मोनसेबो मोनसे जाति कमिउनिटि बेसिसनि मुङै गैया जेरखम हमना लादो नोङो चन्डीगढ़ माने चान्दिनि खिला जेरखम फर्ट लाल किल्ला बेफोरबादि नामाकरणजों दाजानाय जादों दा जोङो ओंखायनो होनदों रायजो राजाफोरखौ गोबां बुजिनांगौ खोथा दं आरो बे 27 जानुवारि
2020 जे कमप्रेहेन्सिभ फाइनाल सलुसन जादों बियो ओरैनो होदलाबायजानाय नङा भारत सरकारा सालिजारि खालामनानै नायजोबनानै मानोना बे लेंगुइस्टिक बेसिसाव मोनसे जाति कमिउनिटि बेसिसनि लेन्ड बा नों जिखुनु सोदोब जे नोंनि जातिनि मुङै बिनिया बे काउन्सिल एलेकायावल' प्रजज्य जायो बे इउटि इउनियन टेरिटरियाव जाया बहाय नोङो थांनांगौब्ला 1956 एसआरसिखौ फल' खालामथारनांगौ बे बाथ्राखौसो जों बुंगासिनो दङ आरो बिथांमोना होनदों दावराव देखायबा माबा पान्जाब जातिनो माबा जातिनो पान्जाब माने पांच नदियों का जाबर पांच नदियों की बहता हुआ धारा बे दैया जाहैबाय शेरशाह सेनाब बियास रबि बेखौ होनो पान्जाब पांच आरो नोङो हमना लादो सावथालफोरनि जे राज्यो झारखन्ड झारियं का भूमि बिनि अर्थआ डिफिनिसना सावथालफ्राथ' झारखन्ड होननानै गावसिनि बा सावथाललेण्ड होननानै बियाखैना नोङो हमना लादो छत्तीसगढ़नि मानिया जाहैबाय 36 था मोनसे फर्ट किलानि मुङै छत्तीसगढ़ होननाय गोदान रायजो जादों 2000 सनाव जोबथारनायाव गोदान रायजोआ जाहैबाय नोंनिया तेलेंगाना माने मोनथाम हाजोनि पिक डिसेन्डेड बाय शिवास लिंगास बहाय शिबनि मोनथाम त्रिशुल बादि मोनथाम मन्दिर दंमोन बुंनो थाङोब्ला बे शिबनि अननायजों बे लेखा जादों बेखौ नाजिम राजाया सासन खालामोमोन बेखौ तेलुगु भाषानि त्रिलिंगा होनो फाइनालि बियो तेलेंगाना होननाया मोनसे जाति कमिउनिटि बेसिसनि मुङै लेन्ड बिनाय जायाखै बे खोथाखौसो जों बुजायनो सानगासिनो दङ जायनि जुनै भारतबर्षआ 2020-27 जानुवारियाव कमप्रेहेन्सिभ फाइनाल सलुसन खालामनानै बे कनसेप्टखौ हमेशानि जुनै भारत सरकारा रिजेक्ट खालामबाय बे मेसेजखौ जोङो बुजिनांगौ जाहा थाहा लामाजों दैदेनब्ला जाया मानोना जों मिथिगौ दिल्लीया दाबो प्रसेस खालामगासिनो दङ गोदान रायजो दानायनि जोंनिखौल' मान होथेदों बड'लेण्डखौल' मानोना बड'लेण्डआ उन सिगां दिन्दां फाद्दां जेबो हिस्ट्रिक बेकग्राउन्ड गैया 1987 नि सिगां खुनु बेकग्राउन्ड गैया हिस्ट्रिकेल लिगेसिबो गैया उदियासलाबो गैया बे काल्पनिक इमाजिनारि सोदोब गोजा बिदिजों मालाबा रायजो मोनो ओंखायनो बुंदों जों मोनसे रायजो बा मोनसे बिदि मोनथाय मोननांगौब्ला जोङो हिस्ट्रि बेकग्राउन्डआ सलिड जानांगौ लोगोसे लेगेसि थायोब्ला मोजां धन्यबाद आरो बिथां दावराव देखायबा मोनसे होनदों दुवारान्चल जुदि बे नामाखरन जुदि बिनो थाङोब्ला नमेनक्लेचारजों अन्य जाति कमिउनिटिफ्राबो गोख्रै सापर्ट होगोन लोगोसे थैनिबो ब्लाडनि सिगनेचार होलायगोन थारमाने बिथांमोना एक्सेप्ट खालामखाबाय जे बे जिनिसा जानो थांगासिनो दङ बेखौ होबथानो हानांगौआ रावनिबो दल संगठननि गोहो गैया ओंखायनो जों बुंदों जोंनो दिल्लीसिमबो सहैखाबाय इभेन जोङो भुटान राजाखौबो आह्वान खालामनो सानगासिनो दं कुचकावा सोलिगासिनो दं मानोना भुटान राजा मिथिथारगौ बे लेखा जोंनिसो ओरैहाय नोङो मा होनो कोचबिहार डाइनेस्टिनि अनन्त राय बिथाङा खुगा सिगासिनो दङ हम अपील करता है कि भूटान राजा हमें संग देना पड़ेगा जैसे वो एक शब्द होने से बोलना पड़ेगा क्योंकि आपको पता है ये इलाका किसका है ये 18 द्वार जो भी आपने भारत सरकार को दिया था बे लेखाफ्रा भुटान सरकारा गासिबो मिन्थिजोबगौ आरो जोंजों मोनसे मोजां रिलेसन दङ भुटान राजा निसय हेल्प खालामगोन जोङो आपिल खालामो दिल्लीयाबो खोनासंनांगोन आरो जोंनि रायजो मोननाया खाथां ओंखायनो रायजो राजाफोरनिसिम खावलायनाय गासिबो ज' ओंखारनानै बे D.J.P दलाव लोब्बा लानायजों लोगोसे दुवारान्चल मुभमेन्टआव गासिबो बाहागो लानांगौ बेखौ खावलायनानै आंनि बिबुंथिखौ बुंनो फोजोबनाय जाबाय।